इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 27 बालाबनि 21 सिरियावहाय जोंखौ बुंदों सना आरो रुफाखौ जेरै अरजों आनजाद नायनानै मिथियो बेबायदिनो सासे बाख्नायजानाय मानसिखौबो बिनि मावनाय दांनायजों आनजाद नायनो हायो होनना बुंदों। मोनसे सना एबा रुफाखौ बियो अरिजिनेल नंगौना नङा बेखौ अरजों सावनानै आनजाद नायो होनना बुंदों। बेबायदिनो सासे बाख्नायजानाय मानसिखौ सासे मोजां मानसिखौ बिनि मावनाय दांनायाव आनजाद नायनानै मिथियो होनना बुंदों। मानोना सासे मोजां सानग्राया मोजां खामानि मावग्राया माब्लाबाबो गाज्रि साननो हानाय नङा, माब्लाबाबो गाज्रि मावनो हानाय नङा। मानोना बिनि आत्मायाव इसोरा थायो आरो इसोरनि आत्माजों बे गासै खामानिखौ मावोखाय। बेनिखायनो जों संसाराव थांनानै दङब्ला जोंनि सायाव मानसिफ्रा आनजाद नायब्लाबो जोङो मोजां होननानै सिनायथो हानाय इसोरनिफ्राय आशीर्बादनि गेजेरजों, इसोरनिफ्राय अननायनि गेजेरजों, इसोरनिफ्राय बोरनि गेजेरजों जोंनि जिउखौ दैदेननि जेन जोंखौ नुनानै गुबुनफ्रा जोंनि सायाव आनजाद लाब्लाबो मोजां होननानै जोङो गावखौ सिनायथि होनो हानाय बायदि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।